जेलाव थानानै जि एक्सपिरियेन्स बिथाङा बुंनानै बोरै केसनिफ्राय जों उदां जानो हानाय गाव एसटि हिलनि खोथा दङ स्कुल प्रभिन्सियेलाइजनि खोथा दङ तारमाने बे एकर्डआ मोजां 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो নিজক আগুৱাই লৈ গৈ পেলাই নিজৰ আমাৰ যিমানবিলাক জাতি জনগোষ্ঠী আছে আমাৰ বিটিসি বা আমাৰ অসমৰ गुड इभिनिं एभरिवान नोंथांमोना सिगांनि जिथुनाखि मोनथाम भिडिअ इन्ट्र धीरेन बर' आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो लोगोसे जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि अनसुलि बिसिनि स्पेस होनायखौ बा खोथा बुंनायफोरखौ नोंथांमोना नुनानै मोनखाबाय दा नोंथांमोना बे मोनथाम भिडिअ इन्ट्रखौबो जोबजासिम नायोब्ला निश्चय फारि फारि सोर मा बुंदों बेखौ बुजिना मोनगोन धीरेन बर' सारा मा बुंखो बारग'येन दिब्बि नङा होमबा बिथाङा आरो दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि दिपेन बर' सारा मा बुंखो आरो लोगोसे जोंहा बिटिसिनि चिफ जिथुनाखि हाग्रामा महिलारि बिथांनि अनसुलि बिसि अर्थात बे हाग्रामा महिलारिनि मेदामा मा बाथ्रा बुंखो दिनै नोंथांमोना भिडिअखौ फुल नाय आरो लोगोसे मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरो लोगोसे आं बेखौनो रिकुवेस्ट खालामबावो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायना लाबानो जाबाय अलाव होनानै जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानायफ्रा नोंथांमोनाव थाबैनो मोननो हायो दा बे भिडिअखौ होनायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों जिथुनाखि जोंहा दिनै 29 जानुवारि नैबे दिनैनि दिनाव जोंहा मोनसे समाव हारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमबोनाय हाथियार लानानै संग्राम खालामबोनाय मानगोनां जोंहा रन्जन दैमारि सार दिनै रन्जन दैमारि सारनि हियारिं दङ बे हियारिंआ जाहाथे मोजाङै मोजां जानानै थाङो आं बेखौनो इसोरनिसिम आर'ज खालामो आरो नोंथांमोनाबो जाहाथे देरनाब्ला रन्जन दैमारि सारखौ जायफोर हारिनि बिर जोहोलाव होननानै बा हारिनि बिफा होननानै सानो नोंथांमोनाबो इसोरनिसिम प्रार्थना खालामना होबानो जाबाय जायखि जिखि धोरोमाव थाया नोंथांमोना गाव गावनि धोरोमखौ लानानै इसोरनिसिम आर'ज खालामना हो जाहाथे रन्जन दैमारि सारनि मा होनना बुङो बे हियारिंआ जाहाथे मोजाङै मोजां जाना फैयो आरो बिथाङा थाबैनो उदां अख्राङाव जेन फैनानै जेरै जोंहा हाग्रामा महिलारि सारमोन बा फेरेंगा सारमोन गबिन्द सारमोन बा धीरेन बर' सारमोन बा प्रमद बर' सारमोन बिथांमोना जेरैबायदि रायजो राजाजों बा अल बड' स्टुडेन्ट इउनियन आफादगिरि मानगोनां जोंहा दिपेन बर' सार बिथांमोना जेरै बिसि फिसाजों आलो गोजोनै रुजु रुमाय संसार जागासिनो दं थिग बेफोरबायदिनो जोंहा देरनाब्ला रन्जन दैमारि साराबो हारिनि थाखायसो संग्राम खालामदोंमोन जेब्ला नङाबा दिनै बिथाङाबो उदां अख्राङाव फैनांगोन मानो होनना बुङोब्ला जाय हाथियार हमग्रा बिथांमोनाथ' हाथियारखौ दोननानै दिनै सरकारजों थानोसै होननानै फैनानै दिनैसिमबो बिथांमोना सरकारजों थानो होनना फैसायावबो दिनै सरकारजों थानो मोनाखै बा उदाङाव थानो मोनाखै बिनि थाखाय बयहाबो दुखु दङ गोसो गोरबोआव आरो बिथांमोनाबो बिथां सारमोन बायदि बिसि फिसाजों अरायसम मोखां नायलायनानै सोरांबानो खबसे ओंखामखौ जालायनो गोसो जायो नङा होमबा बा नों आंजों सावरायलायनो गोसो जायो स' आं बिनि सायाव बारा गोलाव बाथ्रा बुंला नोंथांमोना बयबो मिथिखायो जाहाथे देरनाब्ला रन्जन दैमारि सारनि हियारिंआवल' मोजाङै मोजां जाना फैथोंसै आरो जेसेबां हागौ एसेबां थाबैनो बिथाङा उदां अख्राङाव फैनो हाथोंसै आरो बिनि थाखाय जोंहा नै दानि सोलिफुबाय थानाय जोंहा बिटिसि सरकारा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जाहाथे जेसेबां हागौ एसेबां थाबैनो बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय खामानि मावो आं बेखौनो रिकुवेस्ट खालामनाय थाबाय थेंक इउ स' माच नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन पिस एकर्डआ बेनो जानांगौमोन जे जोंनि जेब्ला जों पिस एकर्डखौ खालामबाय जोङो गोबां जेंनायाव जों फैदोंमोन मोनसे आफादानो मोनब्रै गावस्रानायाव जोंनि जिथुनाखि एप्रच बे एप्रचआ गोख्रों जायाखै होननानै आं सानदों दिनै सोरखौबा माबा खालामनानै जोंखौ बिदिनो माने लोरबां खालामनानै जि एकर्ड जादों बे एकर्डआ माने जाथिया नागिरनाय जों सोमावसारारिफोर नागिरनाय हारिया नागिरनाय बेबादिया जाफुङाखै दिनै बेफोरबायदि खारननि थाखायनो जों जेबो बुंनो हायैखायनो दाबि खालामनो हायैखायनो दिनै जोंनि जेलाव थानाय मानसिफ्रा ओंखारनो हायाखै बेखौ जों बुंदों आरो जोंखौ गोजोननो हानाय मोनसे दिनै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथां सारा जे मा सुक्ति बियो माने सुक्ति जानायनि उनाव सान्तिनि नामाव माने केसा जाबाय थागोन खिन्थु मानसिफ्राथ' ओंखारनो मोननांगौ उदां अख्राङाव थानानै दिनै समाजजों थानानै खामानि मावनो मोननांगौ बे बाथ्राखौ जों मिथियो जोंबो सोमावसारदोंमोन गावनि जिउआव जि मोनसे सोमावसारनायनि समाव जेलाव थानानै जि एक्सपिरियेन्स बिथाङा बुंनानै बोरै केसनिफ्राय जों उदां जानो हानाय गाव बोरै उदां जानो हानाय बेफोरखौबो दिनै बिथाङा लानानै फैदों जों गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि नाजानायनि गेजेरजों आरो बिथाङा खोथा होदों आं नाजागोन सरकारखौ बुंबानो जागोन बे होननानै बुंनायाव जोंहा मोनसे आसा फोरनि सायावबो रायलायदों जोङो एग्रिमेन्टआव सिगनेटरि हिसाबै जोंहा रेसपन्सिबिलिटि दङ जोङो दिनै बै
एग्रिमेन्टआव थानाय बाथ्राफोरखौ जिहेतु एग्रिमेन्टआव फैबाय बेफोरखौ गासिबो आखरै जाफुंहोनायनि मोनसे दायित्वआ दिनै सरकारफोरनि आखायाव जायो 5 बोसोर प्रमद बर'नि दैदेननायाव हयथ' माखासे नाजादोंमोन दिल्लीयाव थांनानै दिनै बायदिसिना सावरायनाय जादोंमोन प्रेसार होनाय जादोंमोन बिनि गेजेराव मोनसे मोननै बा जाफुंनोब्लाबो बिटिसिनि एकर्डनि स्पिरिट बे स्पिरिटआ दिनै जाफुंसाराखै जोङो जाफुंहोनांगोन जोङो बेखौ जाफुंहोथारनांगोन आरो दिनै बे सरकारा थांनायनि उनाव गोदान सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफनि सरकारा दिनै मा रोखोमै बा माब्रै दिनै बेफोर स्पिरिट बा एग्रिमेन्टनि स्पिरिटखौ जाफुंहोनो हायो बेफोरनि सायावबो गुवारै सावरायदों जोंहा दिनै जेंनाया जोबनानै थाङाखै आरो बे एकर्डनि जि जाफुंसारै बेफोर दैदेनगिरिफोरनि सायाव सोनारगोन जोंहा फोथायनाय दङ हाग्रामा महिलारि सार बिथाङा जि मोनसे एग्रिमेन्ट बेखौ एग्रिमेन्टखौ गोसो होनानै मावफुंथारगोन दिनै जोंहा एग्रिमेन्टनि उनावबो 6 बोसोर जालांबाय जोंनि सोमावसारारि दिनै मानसिफ्रा सुबुंफ्रा दिनै दाबो जेलावनो दङ आरो दिनै मुंख्लंफोर दिनै थाबाय सोरबाया मोनबाय सोरबा मोनासै बायदिसिना जेंनायाव दिनै बेफोर गासिबो खालामजोब्बाय माने नंथारगौ आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा माखासे केडारफ्रा दिनै थालांजोब्बाय माखासे नङै दिनै मानसिफ्राबो दिनै बेवहाय मोनलांबाय जायफोर मोनदों बिथांमोना खुसि जादों जायफोर मोनासै जोबोद दुखुनि जाल्लायाव दङ दिनै केसफ्रा फैनायनि उनाव बे एकर्डआ मोजां जाबाय बे एकर्डआव 1500 कोटि थाखा दङ बे एकर्डआव सीमा बारायनायनि खोथा दङ बे एकर्डआव हाथिदा समष्टि बारायनायनि खोथा दङ बे एकर्डआव भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्स फैनायनि खोथा दङ बे एकर्डआव बर' कसारी काउन्सिलनि पूर्णांग मर्यादानि खोथा दङ दानायनि खोथा दङ एसटि हिलनि खोथा दङ स्कुल प्रभिन्सियेलाइजनि खोथा दङ तारमाने बे एकर्डआ मोजां 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो जोङो दुखु मोनो बेफोरखौ राजनिति खालामनायनि टाइम गैया दायो दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं रावखौबो रायनो नागिराखै रावखौबो आसि थुनो नागिराखै जोङो खौसेथिनि बाथ्राबो जेब्ला बुंदों खौसेयै जुजियोब्ला दिनै जेरैबायदि एकर्ड डे बिटिसिआव फालिदों आरो बे फालिनायनि गेजेरजों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आसाम सरकार भारत सरकारखौ खावलायोब्ला बे एकर्डआ प्रमद बर'नि गबिन्द बसुमतारीनि बा रन्जन दैमारिनि धीरेन बर'नि सावरायग्रानि एबसु एनडिएबि इउपिपिअनि बै समनि मिहिनीश्वर बसुमतारी एकर्डनि सागानगिरि बा दानि आथिखाल सोरबा दिपेन बर' खनिन बसुमतारीनि व्यक्तिगत सम्पत्ति नङा एकर्ड मोनसेया जातीय दलिल एकर्ड मोनसे जातीय मोनसे माइल खुन्थिया बे एकर्डआव थानाय दफाखौ मावोब्ला हारि समाज इयुन जोलैया लाब जागोन साख्रि बाख्रि मोनगोन फरायनो मोनगोन जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय जों अधिकार मोनगोन आल्टिमेटलि बड'फानि आलादा रायजोनि थांखिसिम सहैनांगौनि थाखाय बे एकर्डआ 100% मावफुंजानांगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेखायनो आङो बयखौबो गोसोआव हमथानानै खौसेयै जुजिलांनो थाखाय खावलायबाय आरो गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आवाज आन्दोलन सावरायनाय एडभकेसि बिनि गेजेरजों जोंनि एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन गोजोन लाबोनायनि खामानिखौ जों मावबाय जोंनि दायित्वखौ जोङो फोजोबबाय किन्तु एकर्ड मावफुंनायनि दायित्वआ भारत सरकार आसाम सरकारनि एकर्डखौ टाइम बाउन्ड मावफुङाबा आन्दोलन जागोन सोमावसारगोन जों बेखौबो बुंदों आरो दिनै दसे उनाव 1 घन्टानि उनाव थांनानै जोङो सारा आसाम नाङै डिस्ट्रिक्टआव आनसलिकआव दिनै बे एकर्ड डेखौ फालिदों आरो लोगोसेनो पस्टेलनि गेजेरजों 10,000 पोस्ट कार्ड भारतनि प्रधानमन्त्रीनो 5,000 इमेल भारतनि प्रधानमन्त्रीनो जोङो एकर्ड मावफुंनांगौनि थाखाय फाथायहरगोन आरो बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो सोमावसारलांगोन हाबा मावलांगोन जिरायनानै थानायनि बाथ्रा गैया जाय दैदेनगिरि फैया मानो एबसुआव जेरै जोङो टीम वर्क खामानि मावा मानो जोंनि आदर्श आरो नीतिया जाहैबाय
एकर्डनि दफाखौ आखरे आखरे मावफुंनाय भारत सरकारा खोथा होनाय बायदि मावफुंनाय किन्तु राजनैतिक भाबै आसाम विधानसभायाव भारतनि पार्लियामेन्टआव आरो बिटिसिआव बे एकर्डखौ मावफुंनो थाखाय समान समानै हाबा मावनांगोन बोलो होनांगोन आरो गासै रुलिंआव थानाय अपोजिशनाव थानाय जायफोर सरकार सालायदों जायफोर सरकाराव गैया जायफोर एमपि दङ मन्त्रि दङ एमएलए दङ एमसिएलए इएम चिफ डेपुटि चिफ बयखौबो आं दिनैनि बे मन्चनिफ्राय खावलायबाय एकर्डनि दफा मावफुंनायाव बयबो गोसो होनांगौ आरो बेखिनिखौनो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय बयनिसिमबो दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार महर होनायनि थाखाय खर' गंग्लायै गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि एबसु लং लिभ কৰি আনাৰ কাৰণে ধন্যবাদ যাচিলো কি নহওক আমাৰ ইয়াত এটা ডাঙৰ অনুষ্ঠান বুলিয়ে ক'ব লাগিব সব গাঁৱৰ গোটেইবিলাক মানুহ জাতি জনগোষ্ঠী ইয়াৰ পৰা সবে লাভান্বিত হ'ব বুলি মই আশা ৰাখিছো আৰু ভৱিষ্যতত আমাৰ যিবিলাক ৰাজবংশীবিলাকৰ যে কলা সংস্কৃতি তেখেতে আজি দেখুৱাইছে যে নিজৰ ড্ৰেছ নিজৰ কালচাৰ নিজৰ ভাষা কেনেকৈ আমি এইটো প্ৰিজাৰ্ভ কৰি ৰাখিব পাৰো কাৰণ যেতিয়া আমি নিজৰ ভাষাকে নিজে ভাল নাপাওঁ নিজৰ ড্ৰেছকে নিজে আমি আঁকোৱালি ল'ব নোৱাৰো তেতিয়া এটা জাতিটোৰ গোটেই অস্তিত্ব নাইকিয়া হৈ যায় আজি আপোনালোকৰ বক্তব্য ৰাখিছে তেখেতে ডেভেলপমেণ্টৰ চেয়াৰমেন তেখেতে বহুত ভাল কথা ৰাখিছে আৰু আগলৈ তেখেতে আপোনালোকৰ কাৰণে কাম কৰি যাব বুলি যিমানখিনি প্ৰতিশ্ৰুতি দিছে মই আশা ৰাখিছো তেখেতে সেইবিলাক পালন কৰে আৰু এটা জাতিটোক কেনেকৈ আমি প্ৰিজাৰ্ভ কৰি ৰাখিব লাগে নিজৰ কালচাৰখিনি আমি কেনেকৈ প্ৰিজাৰ্ভ ৰাখিব লাগে সেই তাক সহায় কৰিব আগন্তুক দিনত আমি বাচি থাকিব লাগিলে সমাজত নিজৰ কলা আৰু সংস্কৃতি সদায় অটুট থাকিব লাগে আৰু যোনে নিজৰ কলা সংস্কৃতি ধৰি ৰাখিব পাৰিছে সেইটো জাতিহে আজিৰ দিনত উন্নতি হৈছে আপোনালোকে জানে গোটেই পৃথিৱীত যিবিলাকে নিজৰ কলা সংস্কৃতি নিজৰ আচাৰ ব্যৱহাৰ বজাই ৰাখিছে তেখেতসকলেহে উন্নতি হৈছে সেইটো কাৰণে আমি সৰু সৰু জাতি জনগোষ্ঠীবিলাকে সেইবিলাক বড়োই হওক কোচ ৰাজবংশী হওক আমাৰ নেপালী হওক বা আমাৰ আদিবাসী বিলাকেই হওক নিজৰ সংস্কৃতি কলা সংস্কৃতিবিলাক ধৰি ৰাখি নিজক আগুৱাই লৈ গৈ পেলাই নিজৰ আমাৰ যিমানবিলাক জাতি জনগোষ্ঠী আছে আমাৰ বিটিচিত বা আমাৰ অসমত আমি চবৰে লগত মিলা প্ৰীতিটো ৰাখিব লাগে এনেকুৱা নহয় যে আমি অকল নিজৰটো ধৰি ৰাখিম কাৰণ নিজৰটো সন্মান দিব পাৰিলেহে আমি বেলেগৰ কলা সংস্কৃতিটো আমি সন্মান ৰাখিব পাৰোঁ আৰু উন্নতি হ'ব লাগিলে এটা জাগাত কি লাগিব আমাৰ ভালপোৱা সম্প্ৰীতি আৰু এইবিলাক বন্ধুত্ব ভাৱ সেইটো থাকিব লাগিব গতিকে আমি নিজৰ কালচাৰটো আপগ্ৰেড কৰাৰ লগে লগে বেলেগৰ কালচাৰটো আমি ৰেচপেক্ট কৰিব লাগে যিয়ে নহওক ইয়াতে বহুত গণ্যমান্য ব্যক্তি আছে আমাৰ বহুত চিনিয়ৰ মানুহ আছে বহুত ডাঙৰ পদবীত থকা মানুহ আছে তেখেতসকলে নিশ্চয় আপোনালোকক আৰু ভালকৈ বুজাব মোৰ আজি গোটেই দিনটো বহুত ব্যস্ত আছিলো মোৰ ল'ৰা দুটাৰ আজি এনুৱেল ফাংচন আছিলে তাৰ পৰা মই ডাইৰেক্ট ইয়াতে আহি গৈছো যিহেতু আপোনালোকে আমাৰে মানুহ সেইকাৰণে মানে অলপ আপোনালোকৰ আজি আনন্দৰ দিনত ময়ো যদি আহি পেলাই আপোনাৰ লগত পাৰ্টিচিপেট কৰিব পাৰোঁ মই নিজকে ধন্য মানিম বুলি মই ইয়াতে আহিছোঁ মই আৰু বেছি ক'ব নিবিচাৰোঁ মই আৰু বহুত বক্তব্য দিব পৰা মানুহ আছে তেখেতসকলৰ পৰা শুনক আপোনালোকৰ জাতিৰ কাৰণে কি কৰিব আগন্তুক দিনত আপোনালোকে কেনেকৈ আগুৱাই যাব নিশ্চয় আপোনালোকক উপদেশবিলাক দি যাব আপোনালোকে সেইবিলাক শুনিব ধন্যবাদ